तो खुलुमबाय फरायसाफोर फिन खेबसेबाव नोंसोरखौ आंनि बे भिडिअहाय बरायनाय जाबाय। दायो नोंसोर स्क्रिनाव मोनसे कुइसन नुनो मोनदों। बे कुइसनखौबो आं नोंसोरनिनो थामहिनबा जोंनि क्लास 10 नि सानखान्थि आयदानि सोंनाय बिदां 2.3 निफ्राय लानाय जादों। बे कुइसना सोंनाय बिदां 2.3 नि 1 नाम्बार कुइसन। अके, नोंसोरो जुदि टेक्स्ट बुकआव चेक खालामना नायो अब्ला नुनो मोनगोन। अके, दिनैनि भिडिअआव बे कुइसनजोंनो सोमोन्दो थानाय मोननैसो कुइसनखौ जोङो सल्भ खालामनो नाजागोन। आसा खालामो नोंसोर गोरलैयैनो बुजि मोनगोन आरो सोलोंनो हागोन। दायो बे कुइसनाव मा बुंदों? बे कुइसना बुंदों जे बिदाब गोबां px खौ बिदाब गोबां gx जों रान। थामहिनबा नै px एबा नैबे बिदाब गोबां राशिखौ gx थामहिनबा x स्क्वायर माइनास 2 बिदाब गोबां राशिजों राननांगौ। रानोब्ला निश्चय जों मा मोनगोन? रानगासे मोनगोन आरो रानखोन्दा मोनगोन। बेखौनो दिहुननानै होनांगौ। अके, तो आसा खालामो नोंसोरो बुजि मोनगोन आरो माबायदि राननांगौ बिदाब गोबां राशिखौ बेनि सायाव मोनसे भिडिअ दंखायो अलरेडि। नोंसोरखौ आं डिसक्रिपशन बक्सआव होनाय जागोन। नोंसोरो क्लिक खालामना नायबा बेनि सोमोन्दैबो सोलोंनो हागोन। फै दानिया जोङो कुइसन नाम्बार 1 खौ सल्भ खालामनो नाजादोनि। तो कुइसन नाम्बार 1 सल्युशन। ओके, बेवहाय p of x होननाय दङ जोंहा x क्यूब माइनास 3x स्क्वायर प्लास 5x माइनास 3 आरो g of x होननाय दङ जोंहा बेसेबां x स्क्वायर माइनास 2। जिहेतु नैबे बिदाब गोबां राशिया नैबे बिदाब गोबां राशिखौ रानगोन, बेनिखायनो बे जाबाय रानग्रा आरो बे जाबाय मा? रानजाग्रा। अके, जेब्ला जों दा बिदाब गोबां राशिफोरखौ रानगोन अब्लानिया बेलेग नियमथ' गैया। जोंहा बेसिक जोंहा राननाय अनजिमाफोरखौ राननाय सिस्टेम दङ, जों बेबायदिनो रानगोन आरो बेबायदिनो फाथिगोन। दा इन्टारेस्टिं खोथाया मा जाबाय? जेब्ला जों बिदाब गोबां राशिखौ रानगोन, रानजाग्रानि जाय बिदाबाव सोलायस्लुनि सायाव बांसिनै पावार दङ, बे पावारखौ जोङो लाथिख' खालामनो नाजागोन। अके, बिनि उनाव बेनिखौ खालामनो नाजागोन, बिनि उनाव बेनिखौ खालामनो नाजागोन, बिनि उनाव बेखौ खालामनो नाजागोन। थामहिनबा जाय सोलायस्लुनि पावारा बांसिन बै बिदाबखौ जोङो लाथिख' खालामनो नाजागोन। तो बिनि उनाव बेनिखौ खालामनो नाजागोन, बेनि उनाव बेनिखौ खालामनो नाजागोन। मानो होनबा बेनि पावारा 3, बिनिया 2, बिनिया 1। अके, बिनि उनाव बेनिखौ खालामनो नाजागोन। बिनि उनावबो जुदि माबा मोनसे कारनाव जुदि लाथिख' जाया, माबा थालांबावो, अब्ला जों बे थालांनायखौ रानखोन्दा बा आद्रा होननानै बुंनाय जागोन। आसा खालामो नोंसोर बुजि मोनदों। तो बारा क्रिटिकेल नङा, नोंसोर बाहाय नोजोर होबानो जाबाय। एकदम सिम्पल। बेखायनो जोङो बक्सखौ बानायनानै लानोसै x क्यूब माइनास 3x स्क्वायर प्लास 5x माइनास 3। अके, आरो जोंहा x स्क्वायर माइनास 2। तो नै बिदाबखौ जों लाथिख' खालामनो नाजागोन होनना बुंदोंमोन। तो बेखौ लाथिख' खालामनो नाजायोब्ला जिहेतु जोङो बेयो x क्यूब प्लास x क्यूब एक्चुअलि, मानो होनबा बेनि सिगाङाव माइनास सिन गैया। माइनास सिन गैया माने मा? बियो प्लास x क्यूब। तो जिहेतु बियो प्लास x क्यूब, बेनिखायनो बिनि सिङावबो जोङो प्लास x क्यूब बजननो नाजागोन, लाबनो नाजागोन। जेब्ला बियो प्लास x क्यूब, बियो अटोमेटिक माइनास x क्यूब जालांगोन। मा जालांगोन? माइनास x क्यूब जालांगोन। तो नै मोनसेया प्लास आरो नै मोनसेया प्लास, नै मोनसेया माइनास। तो प्लास x क्यूब माइनास x क्यूब इक्वल टू मा जागोन? 0 जागोन। बोले तो प्लास 2 माइनास 2 इक्वल टू 0 जानायफोरबायदि। अके, तो बेनिखायनो दा नै x स्क्वायर जों मा सानजाबा बेवहाय प्लास x क्यूब फैगोन। बेथ' x स्क्वायरा प्लास नालाय, तो प्लास x सानजाबोब्ला प्लास x क्यूब फैगोन। दा जिहेतु बियो प्लास, अटोमेटिक मा जालांगोन? बियो माइनास जालांगोन। अके, तो बियो जुदि बेजों सानजाबायब्ला बिबो सानजागोन बेजों 2 into x twice x बेवहाय लिरगोन। तो 2 आ माइनास, बियो प्लास, तो प्लास माइनास माइनास, माइनासा जागोन जोंहा प्लास। अके, माइनासा अटोमेटिक प्लाससिम सोलायलांगोन। तो बे ट्वाइस एक्सखौ बेवहायसो मानो लिरखो? तो बेयाव नोंसोर नायोबा नै x 2 जों थानाय सोलायस्लु x नि सायाव पावारा 1 आरो बेनिबो पावारा 1। बेनिखायनो समान समान पावार थानायखौ समान समान बिदाबनि सिङाव फज'नाय जादों। अके, दानिया जों दानख'नांसिगोन। तो बे 3 माइनास 3 दं नालाय माइनास 3, तो बे प्लास माने प्लास 5x प्लास ट्वाइस x बुजायदों। तो मोननैबो प्लास, तो प्लास 7x। बेनि सिङावथ' जेबो गैया, बेनिखायनो माइनास 3x स्क्वायर। आरो बेथ' मा जाखो? x क्यूब प्लास x क्यूब आरो माइनास x क्यूब जाबाय, बे 0 जाबाय। बेखौ जों लिराबाबो कुनु प्रब्लेम गैला। अके, दानिया मा जासिगोन?
बयनिख्रुइबो गोदोरसिन पावारा बेसेबां 2 नङा नङा नैबे बिदाबखौ जोङो लाथिख' खालामनो नाजासिगोन दानिया थ' नै x स्क्वेर जों मा सानजाबबा -3x² फैगोन बेखौसो माथा मारनांगोन दायो थ' नै x स्क्वेर जों जुदि आङो -3 सानजाबोब्ला अके मा जागोन 3 into x² 3x² माइनास दोङो ना -3x² जागोन ना जाया थ' बिनिखायनो आङो -3 लागोन थ' मा जागोन -3x² माइनास अट'मेटिक प्लाससिम सोलायलांगोन 2 into 3 6 बे माइनास बेबो माइनास माइनास प्लास अट'मेटिक माइनाससिम सोलायलांगोन अके थ' जोंहा जेबो गैथ'ला मोननैबो माइनास जाबाय थ' माइनास प्लास जागोन -9 अके आरो बिथिं मा थालांगोन +7x ने +7x -9 जाबाय आरोखि दा अंकआ माला जोबहैगोन दा अंकआ जोब्बायना जोंनि सल्भ खालामनाय अंकआ जोब्बायना खोथाया बेसो एक्चुअली जोब्बाय मानो जोबखो नैबे जे थालांनाय जा बिदा गोबां बिनि सोलायस्लुनि पावारा 1 आरो नि रानग्रानि पावारा 2 थ' 2 निख्रुइ नैबेनिया खम जेब्ला खम जागोन अब्ला अंकआ जोबखाबाय आरो नों खालामनो हाला थ' जोंहा बेवहायनो जों खालामनो गोनां जा अंक मैथमेटिक्स बियो जोब्बाय अके थ' बेनिफ्राय जों मा बुंनो हायो बे जाबाय जोंहा रानगासै आरो बे जाबाय जोंहा रानखोन्दा therefore रानगासै equal to x - 3 रानखोन्दा equal to मा जागोन 7x - 9 अके आसा खालामो नोंसोरो बुजि मोनदों दानिया क्वेश्चन नम्बर 2 अके क्वेश्चन नम्बर 2 सल्युशन p of x होननाय दङ जोंहा मा x to the power 4 minus 3x² plus 4x plus 5 आरो g of x होननाय दङ जोंहा मा x² plus 1 minus x थ' जोंहा बे जाबाय जोंहा मा रानजाग्रा आरो बे जाबाय जोंहा रानग्रा थ' क्वेश्चन नम्बर 1 खौ जाबायदि सल्भ खालामदों थ' जों क्वेश्चन नम्बर 2 खौबो जों बिदिनो सल्भ खालामनो नाजागोन आंहा बाङाय लेपटपा एसे हें जाग्रा जादों थ' अन्नानै एसे नेथ'नांसिगोन थ' जोंहा क्वेश्चन नम्बर 1 खौ जाबायदि खालामदोंमोन जों 2 खौ बिदिनो खालामगोन x to the power 4 minus 3x² plus 4x plus 5 अके आरो इथिं जोंहा x² plus 1 minus x थ' दै बुंनाय बायदि बे रानजाग्रानि बयनिख्रुइबो गोदोरसिन बिदाब थामहिनबा जायनि सोलायस्लुनि पावारा गोदोरसिन जों बेखौ लाथिख' खालामनो नाजागोन थामहिनबा जों बेखौ खालामनो नाजागोन बेनि उनाव बेखौ बेनि उनावबो जुदि माबाफोर थालांबावोब्ला जों बेखौ रानखोन्दा होननानै बुंसिगोन थ' बेखौ लाथिख' खालामनोब्ला जोंहा बेयाव फायनो गोनां अनजिमाया मा जानांगोन x to the power 4 थामहिनबा प्लास x to the power 4 जानांगोन जिहेतु बियो प्लास नालाय बेबो प्लास x to the power जानांगोन प्लास जाबा बेयो अट'मेटिक मा जागोन माइनास जागोन अके थ' मोनसे मा जागोन प्लास x to the power 4 आरो मोनसे मा जागोन माइनास x to the power 4 इक्वल टु मा जागोन 0 थामहिनबा बेबो जागोन 0 थ' बेबायदिनो जोङो मा खालामनाय जागोन 0 खालामनाय जागोन आसा खालामो नोंसोरो बुजि मोनदों थ' नै x² जों मा सानजाबा x to the power 4 जागोन x² सानजाबनांगोन अब्लाना x to the power 4 जागोन थ' बियो प्लास जानोबा मा जानांगोन बिबो प्लास का थ' अट'मेटिक प्लास थ' माइनास ओके 1 into x² 1 आ प्लास x² आ प्लास थ' प्लासआ माइनास ओके बिनि उनाव x into x² x³ बेवहाय बोरोबो x³ गैया बेनिखायनो आलदायै आं x³ खौ लिरनाय जादों बे माइनास x बे माइनास x बे प्लास x² थ' बेनिखायनो नैबे माइनास अट'मेटिक प्लास ओके थ' बे जाबाय जोंहा 0 थ' मोननैबो माइनास 4x² ओके प्लास 4x प्लास 5 प्लास x³ ओके आसा खालामो बुजि मोनदों थ' बिनि उनाव नायदो दानिया बबे मोनसे बिदाखौ लाथिख' खालामगोन बेखौ नङा बेखौसो मानो होनबा बिनि पावारा 2 बिनि पावारा 3 थ' जायनि पावारा गोदोर जों बेखौसो लाथिख' खालामग्रोगोन ओके थ' आसा खालामो बुजि मोनदों थ' निखौ लाथिख' खालामनोबा मा फैनांगोन x³ फैनांगोन आरो प्लास फैनांगोन थ' नै x² जों मा सानजाबबा x³ जागोन x सानजाबबा फैगोन बिबो प्लास थ' प्लास x³ थ' प्लास अट'मेटिक मा जालांगोन माइनास जालांगोन ओके ओमफ्राय बे सानजाबायब्ला बेबो सानजाबगोन 1 into x 1 आ प्लास x आबो प्लास थ' प्लास अट'मेटिक माइनास x into x बो जागोन x² जागोन
बे माइनास बे प्लास माइनास माइनासआ प्लास ओके तो बे जागोन माइनास 3x स्क्वायर आरो बे जागोन जोंहा मा प्लास 3x बे जागोन प्लास 5 बेथ' जोंहा 0 जाखाबाय 0 खौ लिरबाय थाला तो बिनि उनाव बिनि बिदाखौ जों लाथिख' खालामनांगौ तो मा सानजाबा लाथिख' जागोन तो नायदो x स्क्वायर मा सानजाबा 3x स्क्वायर जागोन 3 बेयाव माइनास सिन दङ ना तो बे प्लास सिन दङ ना बेयाव माइनास सिन फैगोन प्लास से माइनास माइनास 3x स्क्वायर 1 into 3 3 1 प्लस बे माइनास तो माइनास माइनासआ प्लास माइनास x आरो माइनास 3 माइनास x माइनास 3 माइनास माइनास प्लास 3x माइनास अलरेडी प्लास दानि बेबो प्लास जागोन अटोमेटिक तो 0 0 प्लस 8 तो जोंहा आद्राया जाबाय बियो therefore run गासै is equal to x square plus x minus 3 run खोन्दा is equal to मा जागोन प्लास 8 आसा खालामो नोंसोरो बुजि मोनदों बेवहायबो जुदि माबाफोर डाउट थायोब्ला अननानै प्लिज कमेन्ट खालामना होबानो जाबाय तो आं उननि भिडिअ खालामनो मोजां खालामनो नाजासिगोन एसेनोसै गोजोन्थों बाय बाय